ओमफ्रायो आङो दासो सिखारनानै ओंखाम जाखाय हाथाय हुआखै भिडिअ खालामबाय मिनिस्लुनाय नोंनि महराव आं आन्दायबाय थाइनै मेगननि मोहेरनायाव आं गलिबाय लादों आंखौ नों सायख'ना गोसो। हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्रायबो मोजाङैनो दङ लोगोफोर नोंथांमोना आंनाव सोंहरबाय थादोंमोन ना मिउजिक भिडिअआ माला होगोन होननानै स' माने मैया हरावहाय होबाय आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोना कमेन्टआव बहुतानो सोंहरबाय थानायखाय आङो दिनै ओमफ्राय बे भिडिअखौ खालामबाय आरोना रिलिज भिडिअखौ होबाय होननानै नोंथांमोननो खोन्थानो ओमफ्राय आङो चेनेलखौ स्क्रिनावबो होगोन ओमफ्रायहाय डिसक्रिपसनावबो होगोन आरोना नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि फार्स्ट मिउजिक भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्रायहाय आरो शेयार खालामगोन होननानै ओमफ्राय माने सिगाङाव बिदि खालामफेरनायनि जेबो एक्सपिरियेन्स गैया नालाय इमान जेरै मिजिं थिदोंमोन बेबायदि जायासैबो जानो हागौ आरोना माने मा होनगोन जेबोथ' मा होनो सिगांफ्रावथ' एख' बिदि खालामफेरखायाखै नालाय ओमफ्रायहाय माने ओमफ्रायो सिखारनानै मा होनो मोखांबो सुवाखै हाथायबो हुआखै भिडिअ खालामबाय स' नोंथांमोनहा ओमफ्राय आं बारियावसो भिडिअ खालामफैदों स' नोंथांमोनहा थांनानै नायहैबानो जाबाय आरोना भिडिअखौहाय ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय आंनिखौबो खालामदो ओमफ्राय नोंथांमोनहा नायनानै शेयार खालामना होदो अननानै ओमफ्रायहाय मा होनो बिना मेकआपसो आरोना दाखुरिरि नुखादों भिडिअआवबो मोगथाङाव रियेलाव जेरै नुयो देलायाबाथ' नायजाथावखाया नालाय माने भिडिअआवहाय फाउन्डेसन एसे पाउडार आइब्र' ओमफ्राय आइ शेड'खौबो आं निजे हारसिं दाग्लाम दुग्लाम फुनलाबायना लादों आरोना आखाइजोंनो स' बेखिनियानो नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो खोन्थानो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय स' नोंथांमोनहा थांनानै नायहैबानो जाबाय आरो सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय स' बेखिनियानो आरोना